हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट सासे खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै ना फांखास रुनानै लानोसै एकदम बेरे फुंजानि रेडि जालायबाय आंहा जानाया ना फांखासजों मुला बेदरजों जानोसै गोथावनो दांनो हालाहाय बेलथायनो हानायखौ बेलथायनोसै आरे बेलथायनो हाला ओमफ्राय लोगोफोर नायलांदोलाय दिनैबो अननानै जाबाय दे आंना रुनाया बांद्रायबा एवनायाव गेब्लेगोन बेखायनो थाब खांसै आङो आयौ बाराखौबा गोरलै नङा मोदोमनायनि मा बरन होबाय आङो बानलु सामब्राम गुफुर मस्ला देनायखौ होनानै एवखाबाय आङो खारोहाय ओरैनो होबा ओंखायनो एसे एवथ्रमनांगौ मुलाखौ मिजि हानानै फोसंनो मुलाजों नाजों संना जानोसै आरो मादैया गोथाव गोदैनो पानी डालेगा रे पानी आराम रुइखाबाय मैगङा ओमफ्राय ना होसनसै लदब होसनसै आखाइजों लायबावसो रुगु संनानै गथा जानोसै मादैजों आदैजोंलाय मटर बेगर बिराद गोदै गोथाव जासिगोन फाइनालि लोगोफोर आंना नै फांकास नाजों मुलाजों रेडि जाबाय संख्रि बानलु साखिजोबखाबाय आं दुन्दिया होबाय गासिबो पारफेक्ट जाजोब्बाय नांजोब्बाय मोनबाय दे आंना नाफाम बाथोन एवदों आङो नाफाम बाथोनाव सामब्राम बिलाइ बरहा हाना होनसै जाबानो सामब्रामल' मोनजानाय मोदोमहैलायलायबाय बे मानसिफोरनाव हेल' सनाफोर जानोसै मादैया मेरलानो दिनैबो फांकास नाजों माबाजों मा होनो मुलाजों ओमफ्राय नाफाम बाथोन ओरैबादि गोथावखा नाफाम बाथोनजों आबजा बुजासो लाजागौमोनहाय मोनबाय बायथारा नालाय बाल खाथिफ्रावबो गैया नालाय बाल
जालांबाय थानोसै लोगोफोर। उन्दुनो ओंखारलायथारो गोथावानो। ओंखाम जानाय सिगां ससे जाग्रोबाय आं। मजा मजा आलु मुला मा होनबाथाय जानो होनबाबो मोनजाया, टाइमानो जाया, हाबा जालाय ओरै थांलाय ओरै फैलाय दिनैसो मोनजाबाय। नाफाम बाथोन। गोथाव जादोंना फिसा मुलाजों नाजों। मालाबा जाबावगोन दै एबारना माबाजों पामप्लेट नाजों जागोन आरो नास्राय गोरिजों जानांगौ, बिराद गोथाव मोनो आं। ना बालाबाथिया नास्राय गोरि मिक्सार लागायनायजों। मुला बिदैया गोथाव जाथारदों गोदैनो। बिदि गुदुं गुदुं मोनजाबासो सान्थि। ओंख्रि ओंखाम गुसुबाथाय जानो बायो।